सानब्रैनि हाबाफारिजों बे बेसिक एडभेन्सार जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंनि बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय आफाद एबा स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्ट बेनिफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो हाजो गाखोनायनि जि गुदि ट्रेनिं फोरोंथाय बेखौ होनाय जायो। देग्लायबो जोङो नैबे क'क्राझारनि दांदुफुर हाजोआव 23निफ्राय दिनैसिम 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारि सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो बे हाजो गाखोनायनि जि गुदि फोरोंथाय बेखौ जोङो खालामनाय जाहैबाय। आरो बेयाव बिटिआरनि गंबा जिल्लानिफ्राय ट्रेनिं लाग्राफ्रा फैदों। उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। आरो बेयाव हाजो गाखोनो थाखाय जिखिनि गोनां आयदाफोर बेखौ बे सानब्रैयाव फोरोंनाय जादों। बे गोरों फोरोंगिरि लानानै आरो आङो फोथायगोन जायफोर सोलोंबाय बिथांमोना गाव गावनि जि रोंनाय बेखौ कन्टिनिउ खालामनानै गोजौसिम थांनो हागोन। आरो आं दिनै फोसावदों जायफोर बे हाजो गाखोगिरि बिथांमोननिफ्राय सोरबा जुदि माउन्ट एभारेस्ट गाखोनायनि थाखाय जि बेसिक ट्रेनिं बा माउन्ट एभारेस्ट गाखोनो थाखाय जिखिनि ट्रेनिं नांगौ बेखौ जुदि सोरबाफोर लानो ओंखारोब्ला जोंनि सरकारनिफ्राय रांखान्थि मददथि होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो जे फैबाय थानाय बोसोरावबो जोङो बे हाजो गाखोनायनि ट्रेनिंखौ जोङो होनो नागिरदों। आरो बेखौ जोङो दान मोननै आवगायनानै डिसेम्बर दानावनो जों खालामनो नागिरदों। आरो फाइनाल नङाब्लाबो जोङो चिरांनि जायखिजाया मोनसे हाजोआव जोङो बेखौ ट्रेनिंखौ होनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।